लोगोफोर आंहा मैथा खादों मैथा फान्थावबो खाबाय फान्थाव फिथाइखौबो खानोसै आङो बाथोन जानो एकदम गोरलैथार अखा हानानै थाइख्रिजोब्बाय ओरै मैगङा बावबो दं खख्लिङा सेस मैथाजों हनै हाग्रा दांनांगौआ सबाय बिमायाबो थाइहांबाय आंनिया फिथाइयानो बिबारा माबायदि बारदों जाहांबायानो ख्रि ख्रिनो नै फिथाइया जेरामादाम थायदों बिसोरो बानलु खख्लिङा बिराद मोजां माबाबाय नै फान्थाव बिफाङा बावबो दङ बेनोसै आरोना लोगोफोर